गिबियावनो आंनि गासै लोगो नोंथांमोननिसिम खुलुमनायखौ जासिहरग्रोबाय आरोबाव लोगोसेनो खेबसेबाव जय हिन्द। आसा खालामो आंनि गासै लोगो नोंथांमोना मोजाङैनो दङ आरो आंनि उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोना गावबा गावनि थांखिखौ होसोनानै खामानि मावगासिनो दङ। आं दिनै जोंनि बर' हारिनि लाइमोन फंबाय बिनानावमोना आसाम पुलिस मोनबाय, आसाम पुलिस कामान्ड' मोनबाय। दा नोंसोरो आसाम पुलिस कामान्ड'आव ट्रेनिंआव माबायदि थाहैनांगौ, माबायदि खामानि मावनांगौ, आं नोंसोरनो आंनि बे भिडिअनि गेजेरजों नोंसोरनि मोजांनि थाखाय नोंसोर ट्रेनिंखौ माबायदि पास खालामनांगौ, माबायदि थाहैनांगौ, माबायदि खामानि मावनांगौ, आङो बेनि बागै नोंसोरनो बे भिडिअनि गेजेरजों खोन्थानो थांगासिनो दं। प्लिज अननानै जायफोरा आंखौ मोजां मोनो बेथ' मोनखागोन, बेथ' नायखागोन, आरो जायफोरा आंखौ गाज्रि मोनो, गाज्रि मोनद्रायाबो बे भिडिअखौ नाय। नोंसोरनि थाखायसो आङो बुंदों, आंनि थाखाय नङा। जियानो जा आङो जोबोर खुसि, मानो होनोब्ला आं प्राउड खालामनानै लाया, आंनि गोसोआ माने आंनि आत्माया माबा मोनसे सान्ति मोनदों। आं मोनथामसो कमेन्ट फरायना होनि आरो आं स्क्रिनावबो होनानै होगोन। फार्स्टआवनो दिदोम बर' फंबायनि कमेन्टखौ आं फरायग्रोनि। दादा, फाइनालि सिमाङा मोगथाङाव जाफुंबाय दादा। आंनि फिजिकेला आरो चेस्टआ नोंनि भिडिअखौ नायना बानायनायावसो आं कामान्ड'आव फिजिकेल टेस्टखौ होनो मोनदों दादा। थेंक इउ दादा, इउ आर माइ इन्सपिरेसन, लाभ इउ दादा। फंबाय, आं खुसिजोंनो दुखु जादों नोंनि बेफोरबायदि कमेन्टखौ नुनानै। नोंदि बेफोरबायदि आंनो कमेन्ट हरदों फंबाय। जिउ गोलाव जाथों फंबाय, मोजाङै मोजाङै नोंनि बिमा बिफाफोरखौबो मोजाङै मोजां नायफिनलांनो हाथों नोंनि बेफोरबायदि जब मोननायजों लोगोसे। आं बेखौनो बुंगोन। नाथाय आंनि गोसोआ मायबा मोनसे, आंनि जिउआ मायबा मोनसे आत्माया सान्ति मोनदों। आं नोंसोरखौ मा बुजायखो, नोंसोर आंनिफ्राय मा सोलोंखो, आं बेखौ जेबो बुंनो हाला फंबायमोन। मानो होनोब्ला आं बुंदोंमोन मोनसे समाव, खारबाय थाग्रा मानसिनि चेस्टआ गिदिर जाया, गोजौ जाया, जों विंसखौसो बारायनो हायो, विंसखौसो नों फुलायनानै चेस्टखौ जों गुवार खालामनो हायो। आं बेफोरबायदि भिडिअ होदोंमोन। फंबाया आंनि भिडिअखौ फल' खालामदों होननानै आं मिजिंथियो। थेंक इउ फंबाय, कंग्रेट्स फंबाय, जिउ गोलाव जाथों फंबाय। आरो सासे फंबायबाव उदालगुरिनि, आदा इसोरनि अननायाव आसाम कामान्ड'आव सिलेक्टेड जाबाय। अरेल होनो समाव नोंनिफ्राय हेल्प लाबोना आरो नोंनि भिडिअफोरखौ नायनाबो गोबां मटिभेट मोनबोनायजों लोगोसे सेस्था खालामबोना दिनै बेसिम सफैबाय। वाव फंबाय, गोसोआ सान्ति मोनदों फंबाय नोंसोरनि बेफोरबायदि कमेन्ट हरनाय, नोंसोर आंखौ वाट्सएपआव मेसेज खालामनाय। बेनिफ्राय दतमा साइडनिबो मैया कल हरबोदों, आदा आंहा फेमिलिबो दङ, नोंनि भिडिअ नायै नायै बा नोंनि बाथ्रा बुंनायखौ खोनासङै सङै आं कामान्ड'आव सिलेक्सन जाबाय आदा। बेनिफ्राय दा आं मोनसे बाथ्रा खोन्थाबावनोसै। सासे गथ' उन्दैमोन, 8 बोसोर सिगांनिफ्रायनो बिमाया जेबो गैया, जोबोर खस्थ'यै जायो। आं बे गथ'खौ लाफायो, बे गथ'नि न'आव आं थाङो। बिमाया सानफ्रोमबो आंखौ बुङो, बाबु नोंहाथ' साख्रिबो दङ, नोंहा सिन्था गैया बाबु, नाथाय आंनि गथ'खौ आं मा खालामगोन बाबु, आंहाथ' जेबो गैया। आं बुङोमोन, मादै नों जेबो सिन्था खालामना, गथ'आ देरथो, गथ'आ मोजां जागोन। बे बुंनाय बिमाया जेब्ला आंखौ बुङोमोन, गथ'आ गल'ल' खोनासङोमोन। बेनिफ्राय गथ'आ सासे मोजां फुटबल प्लेयार जालांबाय, जेरावबो गेलेहैनाय, जेरावबो गेलेग्रा जालांबाय, गिदिर गिदिर क्लाबजों। दिनै बे गथ'आ आसाम पुलिस कामान्ड'आव जब मोनबाय। आंजों कन्टिनिउ रायलायो गथ'आ, सानफ्रोमबो जों सानैजों खेबसे कल रायलायो। बेनिफ्राय दिनै बेनि बिमाया बेसेबां खुसि जानो हागौ ना? सासे गथ'आ बिमाया मा लुबैयो, बिमाया बेसेबां दुखु, जेब्ला आंनि सिगाङाव बिमाया बुङोमोन गथ'आ गल'ल' खोनासङोमोन, अब्ला बे गथ'नि ब्रेनाव माबा मोनसे हाबदों, नंना नङा? दिनै बे गथ'आ बुजि मोननानै आं बुङोमोन फंबायखौ, फंबाय नों सानबेसे फुटबल गेलेनानै नोङो गोजौ लेभेलाव थांनो हायाबाथ' उपाय गैया, थाखा फैसाबो नांगौ गोजौ लेभेलाव थांनो। दिनै नों सानबेसे क्लाबजों सानसेयाव 2000-3000 बायजानो? आं सानै गथ'खौ बुङोमोन, सासे आरो हारसा गथ', बेबो बेंगालर टेंगालर गेलेहैबाय जोंनि खाथिनि। हयना दादा होनना बुंबाय थायोमोन आंखौ। नों जब मोनबाबो भाइटि, नों जब मोनबाबो नों जबाव साख्रियाव नोङो खेला गेलेनानै नोङो खेला गेलेबाय थानो हागोन, नों गोजौ लेभेलाव मोनहैगोन, खिन्थु जबखौ नागिर फंबाय होनना बुङोमोन। बे गथ' सानैबो दा आसाम पुलिस कामान्ड' मोनबाय, बिसोरनि बिमा बिफाया जोबोर खुसि जागोन दा, आरो आंनि गोसोआबो ओरैबायदि खुसि जायफोर गथ'फोरा दिनै साक्सेस जाबाय। जियानो जा
आं बेखौनो बुंगोन फंबायमोन नोंसोर दिनै कमान्ड'आव थांसिगोन ट्रेनिं होनो थाखाय बेनिफ्राय दा फार्स्टआवनो आङो नोंसोर न'आव थाबाय थानाय समाव नोंसोरो सोरबाफोर जुमायफोर लोङोब्ला इन्टारेस्टआवनो रंजानानै बेफोरखौ दा बाहाय मानो होनोब्ला बे जबआ जोंनिया फिजिकेलनिसो जब थैखौ दै खालामनायनिसो साख्रि जोंनि जबआ ओरैनो थाइसे फैसा मोननाय नङा नोङो बेनिफ्राय बेजों लोगोसे बाइक सालायनाय बेफोरखौ खम खालाम स्पिडखौ खम खालाम जब मोनबाय होननानै बाइकखौ स्पिड सालायनाङा मानो होनब्ला किस्मतआ दिने दिने सोलायो मानसिया मालाबा साक्सेसबो जायो बेनिफ्राय मानसिया मालाबा डाउनबो जायो मानसिया साक्सेस जानाय समाव मा सानगोन गावखौ आरो डाउन जाबा मा सानगोन नोंसोर बुजि मोनदों ना बाथ्राखौ आं बुंलायला गोलाव जागोन भिडिअ किस्मतआ दिने दिने सोलायो मानसिनिया अब्ला नोंसोरो फार्स्टआवनो सेफआव थाग्रो दा न'आव थानाय समाव बेनिफ्राय ट्रेनिंआव थांनानै फंबायमोन फंनैसो बाथ्राखौ खोनासं आं बारा बुङा जों मानसिया गासैबो रागा जोङो नोंबो जोङो आंबो जोङो जों गासैबो रागा जोङो आरो बेजों लोगोसे न'फोराव माबा मोनसे प्रब्लेम जायोब्लाबो बा गार्लफ्रेन्ड उनाव थादोब्लाथ' आं बुंनो गोनां गैला फनखौ कामान्ड'आव ट्रेनिं जायोब्लाथ' फन रायलायनो मोनगोन बे आसा खम जोंनियावथ' फन लाबोबाय गैया सानदेआवल' खेबसे दसे सम होयोमोन दा नोंसोरनियाव आं मिथिया मा जागोन नाथाय बायसान्स नोंसोरखौ आर्मिफोरनि आरो प्लाटन बानायनानै 30 जन 40 जन प्लाटन बानायनानै आर्मिनियाव ट्रेनिं हरनो होयोबाथ' नोंसोर मबाइल मोनखानाय नङा सम मबाइल दांनो मोननाय नङा जमा जाजोबगोन सप्तासेयाव सानदेआव नोंसोरखौ दसेनि थाखाय होनो हागौ बा गेजेराव नोंसोरनो गंसे होना दोननो हागौ बेनि अनगा नोंसोरो दांनो मोनखानाय नङा फंबायमोन बेनिफ्राय जियानो जा मानसिया गासैबो रागा जोङो दिनै नोंसोर ट्रेनिंआव थांनाय लोगो लोगो नोंनि रागाया सोलिनाय नंला फंबाय बिनानावमोन नों जेसेबांखि रागायानो जा नोंनि रागाया बेवहाय 0% माने 1%बो सोलिनाय नङा नों साख्रि मावनोब्ला सिरि सिरि था जा थोन्दो बेखौल' मावबाय था जेबो बुंनाङा जेबो उत्तर होनाङा नोङो ग्रुपआव सासेया गोरोन्थि मावगोन गासैबो बुजागोन सासेया गोरोन्थि मावगोन गासैबो पानिशमेन्ट मोनगोन सासेया फुङाव खारबाय जोबोर मेंनायनि उनाव नों दसे उनाव क्लास जागोन क्लासाव नों दंफां साया सिङाव क्लास फोरोंगोन बेयावनो सोरबा सासेया थेन्थ'लांगोन सासेनि थाखाय नोंसोर गासैबो खारजोबनांगोन बेफोरबायदिनो नोंसोर मा आदोदाव मा सामिल जाजोबलांगोन नोंसोर उन्दुनो ओंखारनाय बा खारनो माने मेंनो रोङि मावनो बायि नोंसोर बेफोरबायदि माने आदोदाव सामिल जाजोबलांगोन बेखौनो आं बुंनो नागिरदों नोंसोर रागा जोंनानै नोंसोरो जोंखौ इमान खस्थ' होयो नोंनि थाखायनो बुजादो बे इन्सट्राक्टरा इमान गाज्रि रायो इमान जोंखौ बुयो गोलोद नोजोरजों मालाबाबो नायनाङा इन्सट्राक्टरखौ चान्स मोननायबा बेखौ इथादो खर' बुना दोनगौमोन हराव बुना खोलिना दोनगौमोन माबा मोनसे खालामगौमोन न' फंबायमोन मालाबाबो नोंनि रागाया बेयाव सोलिनाय नंला नों मोनसेबो भुल मावनो हानाय नङा बेवहाय थांनायनि उनाव नोंखौ ओरैबायदि फोरोंनानै हरगोन नोंखौ ओरैबायदि खालामगोन बेनिखायनो आं बुंखायो रागा जोंनायखौ पुरा नों खोलैजोबनानै दोनखा लोगोजों नांलायनाय लोगोजों बुलायनाय बे बाराद्राय माबा खानसेलै लोगो नांनानै बुङो मालाबाबो जानाय नङा फंबाय बेफोरो गोलोद नों साख्रि मावनानै नोंनि बिमा बिफाखौ फिसिनो सानदोंब्ला आरो नोंबो मोजाङै मोजां साख्रि मावनानै नाम खामायनो सानदोंब्ला नोंनि रागाखौ नों कमप्लिट बन्द खालामजोबनो हानांगोन बेयो ओजों थांनायनि लोगो लोगो आपना आप जालांगोन नाथाय गोबां बेफोरबायदि रागाजोंबो गोबां मानसिया गोबां बायदिसिना खालामजानानै फार्स्टआवनो आङो नोंनो खोन्थाखाबाय रागाखौ कन्ट्रल खालाम बेनिफ्राय ट्रेनिंआव थांनाय लोगो लोगो ट्रेनिं फोरोंगिरिया इन्सट्राक्टरा जा फोरोंदो बेखौल' माव आं हायो दा नोङो एक्सट्रा टाइम आङो रक क्लाइम्बिं खालामनि नों लोगोफोरनो देखायनो नागिरदों नंगौना नङा आं हायो नै नाय खालामबाय मालाबाबो न' जेब्लासिम नोंजों लोगोआव गैया फोरोंग्रा अब्लासिम नों जेबो खालामनाङा नों जा थोनदों बेखौल' माव नों जा थोनदों नों थोननि आगोलाव मालाबाबो मोनसेबो बुस्थु आं उल्था कलखार बारनो हायो मायबा हायो नै बेफोरबायदि हायो किस्मतआ दिने दिने सोलायो नों भुलावनो किस्मतआ नोंनिया बे समाव गाज्रिमोन दिना गाज्रिमोन स्लिप जानानै गोलैबोदो आथिङा फ्रेक्सार जादो रावबो नोंखौ जिम्मेदारि लानाय नङा नों हारसिं बानायदो बुजिबाय जों मेगन सिगाङाव नुनाय मानसि बेफोरबायदि प्रब्लेम जानाय मिथिबायना हारसिं बानायनानै प्रब्लेम जानाय सोरबा गोलैनानै आथिं बायनाय मालाबा जा फोरोंदो खारनो होबा
खारनो होयो आगोलाव जानला मोनला खारलाबायना बारनो होबासो बार बेयाव गाखो होनबासो गाखो बुजिबाय बु जेबो नङा बेफोर नर्मेल सोबानाय बुनाया नर्मेल हा सोबानाय बुनाय नर्मेल नोंसोर बेयाव थांनायनि उनाव बुजिहैगोन आरो माखासेखौ बुजिजोबनाय नङा बिराद सेबाव नों मायबा मोनसे हारसिं बानायनानै नोंनि आथिं आखाया बायगोन नोंखौ रावबो जिम्मेदारि लानाय नङा बुजिबायना नों सेस जालांगोन लाइफ बरबाद जालांगोन फंबाय बिनानाव बेनिखायनो ट्रेनिं समाव खाबदानै खारनायावबो खाबदान आं बिराद हायो जानला मानला पारसेयाव गाखोनानै देखायना आरे खारफाबाय था ग्रुप खारफाबाय था ना नोंनि देहाखौ नोङो बासायनानै लाखि मोजाङै मोजां ट्रेनिंखौ फोजोबनानै सब ट्रेनिंखौल' फोजोब बुजिबाय सिपाहि जागोन बेनि उनाव नोङो सिपाहि जाखांनायनि उनाव नोङो जेबो टेनसन गैला बबावबा सायाव गाखोनानै गोलैबाबो टेनसन गैला नोङो सिपाहि जानायनि उनाव नाथाय सिपाहि जायो आगोलाव खाबदान गोसोम जायो आगोलाव खाबदान मोनफ्रोमबो खामानियानो आरो आं नोंसोरनो फंसे खोन्थानि सोबानाया आं स्टार्टिंआव थांबाय आरो ना थांनानै जोंनि सिनियर सासेखौ जोंनि ग्रुपआव सानै मानसिया भुल मावदों आरो ना सानै मानसिया भुल मावदोंबा सानैखौबो सोबालायनो होदो आं नङा दै आं पुरा फुटबल गेलेयोमोन आंजों लोगो दङ आङो बारा ट्रेनिं खालामनो मोनाखै पुरा फुटबल गेलेनो पुरा ट्रेनिं टाइमा जोबलांदो बेनिफ्राय सासेखौ मा खालामबाय सोबालायनो होबाय सानसेल' जाबाय मोनहैनानै नेक्स्ट दे खालि सासेया सासेखौ सोबानो होदो थारमाने बेनिफ्राय ओरैल' सोबायो बेनिफ्राय बेबो बेखौ सोबानो लोगोदो लोगो ओरैल' सोबायो हा ओरैल' आरो ना सानैबो बेनिफ्राय दा गुबुन सिनियर प्लाटुननि सासे फैदोंमोन बेखौ सोबा होनबाय बे ओरैबायदि सोबा माने सोबानाया ओरैबायदि जानांगौ थारमाने ओरैबायदि जानांगौ माने खावलाय थांखायो थारमाने जेबो नङा हा बेफोर सोबानाया मा सिभिलावबा माबायदि जायो नाथाय फौजियावबा बेफोर जाबाय ओरैबायदि सोबानानै थांबाय थावनो माने 5 मिनिटसो माने हुसानो गोमामोन ओरैबायदि सोबाना थांबाय सिनियरा बेनिफ्राय नुद' माबायदि सोबानांगौ बिदिसो ओरै जाहैबाय ओमफ्राय लोगोदो लोगो बे सोबाना थांबाय नालाय होबाय आरो थावनो ना बेफोरबायदि जायोना सोबानायफोरा ओरै जाया नर्मेल जाया फंबाय बिनानावमोन बिराद डेन्जार जायो सोबानायफोरा फौजियाव ट्रेनिंआव जेबो नङा बेफोर खावलाया आंखौ दिनैनि दिनाव सोरबा बेल्टायलायो सोरबाबा आं जेबो मोना जेबो जाया खोमायावल' नांना खोमायाव नांबा सेस खोमाया थांखायो जियानो जा फंबायमोन मोजाङै मोजां ट्रेनिं हैदो मोजाङै मोजां साक्सेस जादो लाइफआव मोजां खामानि मावदो आंनि गोसोआबो खुसि अब्ला दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै जय हिन्द